हाय लोगोफोर आङो दिनै क्लारिफिकेसन भिडिअ लानानै फैबाय सानसुमा नार्जारिनि दानिया आङो भिडिअखौ मेन खोथायावनो लांनोसै दानिया भिडिअखौ नायग्रोदो सानसुमा नार्जारिनिखौ मा बुंदों क्लारिफिकेसनखौ खोनासंनानै लादो आरो मालाय खुलुमबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आदा आब' आरो रायजो राजा नोंथांमोन मैयासो जे आंखौहाय माने ससियेल मिडियानि गेजेरावहाय जे भाइरेल खालामनाय जे साथिला बसुमतारी आरो सोमावसार बसुमतारीया जे आंखौ फेसबुक इउटुबावहाय बेफोरबायदि गाज्रि रोखोमैहाय आंखौ दिनै भाइरेल खालामनानै होदों गावनि बिसिजोंहाय गावनि हिन्जावजों बेफोरबायदि लाइन मारिदों गोसोथोदों बमब्रायदों बेबायदि गाज्रि आखु देहा सोलेरनि सोमोन्दो लाखिदों होननानै आंखौ इउटुब फेसबुकआव गोबां रायजो राजाफोरखौ आंखौ गाज्रि मोनहोनानै दिनै ससियेल मिडियानि गेजेराव आंखौ भाइरेल खालामनानै होबाय सरि आदा आब' आरो रायजो राजा नोंथांमोन बे जाथाया नङा आं बे गथ'नायाव गैया आरो आं बेफोरबायदिबो खालामाखैबो जेबो जास्ट आङो लोगो हमैनानै फेसबुक बानायनो होननानै माने फेसबुकखौ नायहोदोंमोन आङो जास्ट 10थासो जाबायमोन आं बाव लोगो हमैदों कारिगाव गार्डेनाव दा बेखौनो गावनि जे हौवाया मोनथिनानै आंजों बेफोरबायदि माने मोजां मोनलायनानै आंखौ गाज्रि खालामदों देहा सोलेर खालामदों होननानै फिसाया फेसबुकआव आपल'ड होनानै दिनै आंखौ रायजो राजा पाब्लिकफोरनि गेजेरावहाय दिनै सोमोनांथाव भाइरेल खालामनानै होबाय आदा आब'मोन आं बेफोरबायदि सानाखैमोन आङो बेखौ आब' होननानै आब' होननानैसो आं मोजां मोनोमोन आरो आं बेखौ बमब्रायाखैबो आं बेखौ मोजांबो मोनाखै बियो आंखौ गोबां गोसो थोयोमोन खुथार बेफोरबायदि बियो आंनि नाम्बारखौहाय लोगोफोर बियो आंनि फेसबुक लाइभ होबाय थानायाव मोनायावहाय बियो कमेन्ट हरनानै आंनि नाम्बारखौ बिहरदों ओमफ्राय बिहरनानै बिनिफ्रायनो वाट्सएपआव सिमिस खालामनानै बिनिफ्रायनो फन बिनिफ्रायनो सिमिस खालामबाय थायो दा बेफोरबायदि आंबो बिब'लालाय एसे गामि खाथि बिसमुरि माने बासबारि नालाय ओंखायनो एसे गावबो आंनि भिडिअखौ नायबाय थायो होननायखाय आङो नाम्बारखौ हरनानै आङो बिनिफ्राय आब' लिंबाय बिनिफ्राय गावबो फन खालामो ओमफ्राय आंबो गाव फन हरोबा आं दिखोयो सिमिस बायसिना हरबाबो आं रिप्लाइ खालामो दाना बिनिफ्राय फैयै जेब्ला सप्तासे मास मोनसे जायो होनबा मोजां मोनलायनाय टाइम बायदिसो जाबाय दाना आङो फेसबुक बानायनो होननानै थांनानै आङो दा बेफोरबायदि गथ'ना बेफोरबायदि गाज्रि जादों होननानै आंखौ लिरथायनानै होबाय आरो बे साथिला बसुमतारीया गावहा दाखालि बावैसो एसे गोबावानो जाबाय माने ससियेल मिडिया निउसावहाय सासे हौवाजों दोनखारखांबाय निउसाव होजाखांबाय आरो दा साननै ना सोंबा हर थाहैदोंमोननो दा बावबा मा जाखो दा आंहासो नंखाय बेफोरबायदि कारिगाव गार्डेनाव लोगो हमैनायानो आंहा बेफोरबायदि ससियेल मिडियाआव गाज्रि भाइरेल रोखोम खालामना होजाबाय आं बेखौ खुथार बुंमोन आं बेखौ लानो हाया मानो हाया होनना बुंमोन आरो दा आंथ' जेनेबा बिब'लालाय ओरैनो सिमिस बायसिना खेलायगोन बेफोरबायदि माबागोन आरो दा हथात बेफोरबायदि साननानैनो बियो बेखौ गावखौ लायैनि आंखौ ससियेल मिडियाआव भाइरेल खालामना होबाय आरो आंखौ बिराद गोसोथारमोन बियो बिराद मोजां मोनोमोन आंनि माखौ नायनानै मोजां मोनोमोन बे जा आंनि बेफोरबायदि रोंनाय बा माखासे इउटुब फेसबुक बेफोरखौ माने इयुन सापर्टखौ नुनानै माने इयुनखौ नुहुरनानै बियो आंखौ माने मोजां मोनथारोमोन आरोना बियोहाय आंथ' बिब'लालाय जास्ट रायलायो आंथ' जेनेबा मालाय फिसाय हौवा गोनांखौ बोरै जबरदस्तिबो लानो आंथ' गोसोबो गैखायामोन दा बिनि फिसाया खोनाहैनानै जे गामिनिफ्राय एसे एनै मिथिनानै फिसाया सोंहरनानै गोबां बुंहरबाय आंखौसो रायहरबाय मानो बेफोरबायदि गोसोथोनांगौ मानांगौ होननानै दा आं बुंहरबाय गावनावहाय बेफोरबायदि आंखा माबायाखै होननानै दा ससियेल मिडियाआवहाय रागा जोंनानै गावनि हौवाया होबाय बे सासे हौवाजों खारनायखौ ससियेल मिडियाआव होबाय आरो होनानैहाय आं आसरित मोनबाय ससियेल मिडियाआव होजाबाय नै माथो आब' साथिलाया आंजोंसो रायलायोमोन आंखौसो बायदिसिना गोसोथोयोमोन मायोमोन होननानै आं बुंबाय दाना हरखाबै आङो निउसखौ नुनो मोनबाय सासे हौवाजोंसो माने दोनखारलांदों होननानै ससियेल मिडिया निउसाव होबाय आं नुबायबो लोगो शेयार खालामजोब्बायबो आङो दाना जेब्ला गावहाथ' दाया जाबाय नालाय दाना आंहासो लिरथायबाय आंथ' जेनेबा गावथ' गोसोथोयोमोन गावथ' मोजां मोनोमोन दाना आंहासो बुंजाबाय दाय जाबाय ससियेल मिडियाआव बेफोरबायदि गाज्रि बायदिसिना बेफोरबायदि देहा सोलेर लाखिदों मादों होननानै रायजो राजा नोंथांमोनखौहाय दिनै गाज्रि गोहोम खोख्लैदों दिनै आंखौ सापर्ट मोनै माबा मोनै आंखौ सिगाङाव बुंबाय थाखायोमोन बियो माने नों आंखौ मोजां मोनामोनब्ला आंखौ लायाब्ला आं नोंखौ सानसेबाबो इउटुब फेसबुकआवहाय भाइरेल खालामगोन आं नोंखौ सानसेबाबो हा हु फाननानैबाबो आंखौ केस होगोन होननानै बे आब' साथिलाया बुंबाय थायोमोन आरो बिनि हौवायाबो बुंहरोमोन आरो आंथ' जेबो गोसोआनो गैया आरो आंनि दायानो गैया जे आंथ' सेंग्रा मानसि नाबालक जे बेहा सासे गथ' गोनांखा जे सासे फिसा गोनांखा आरो हौवाबो दंखायो बेहा अब्ला सासे सथि हिनजाव मोनब्ला जुदि बे मोजां आखुनि मानसि मोनब्ला दिनै आं बादि मानसिजों माने बेबायदि गोसो गोरोबनांगौमोन आरो मोजां मोननांगौमोन आंथ' जेनेबा बेबायदि बिब' हिसाबै मोजां मोनबाय आङो जेनेबा खेला बुंबाय आब' आं नोंखौ मोजां मोनो मायो बेफोरखौ बुंबाय जेनेबा आजिखालिथ' ससियेल मिडिया जुग बेफोरबायदिखौ बयबो सारा दुनिया बुंखायो दा बेफोरबायदिखौ माने खोनानानैनो बियो माने आंनि माखौ नायनानै बिदि मोजां मोनलांखो लासै दा गथ'नाया जाबाय गाहा जेला सासे हौवाजों लोगो हमखांनानै जेब्ला दाया जाखांनाय आंखौसो उल्था बेफोरबायदि लिरथायबाय आरोखि दा बै हौवायाथ' गैया जेबो हौवाखौ मिन्थियासै बेबा बबेनि दा आंहासो लरग' जाबाय आरो आं सानाखैमोन बेबायदि जागोन होननानै आं बिब' होनानैसो बिराद फोथायोमोन आरोखि आंथ' बोरै जबरदस्ति लानो हानो थाखा फैसा खामायो होननानै माने आंखौ दोनखारदो मादो होननानै फैसाया बेसेबां दं माबा दं होननानै माने बे बुङोमोन आरोखि ना आङो हाब आंनावथ' बेबायदि आङो दाबो माबाल' 18 बोसोरानो जायाखै दाबो 17 बोसोरल' आङो दाबो माइनरसो आं माब्रै बेफोरबायदि थाखा फैसा गैया आं बेफोरबायदि दोनखारनो हाया मानो हाया नोंना हौवा दंखायो होननानै आं गोबां बुङोमोन नाथाय बियो थेवबो फन हरलाबाय थायोमोन लिरनाय फरायनाय माखासे आं भिडिअ बायदिसिना बानायहैनाय मानाय आरो सानसेखालि बिनानावबो जोंबो रायहरजाखांबाय बेबायदि अब्लाबो थेवबो लायाखै गावनि फनखौ हरनाय समावहाय आङो फनखौ दानहरोमोन आरोना रागा जोंनानै लेखा फरायनाय समाव दा बियो गावनि लोगोजों उल्था हरोमोन आरो आं सोर नाम्बार गोदान हरखो होननानै नायोब्ला दा बिसो बेफोरबायदि गोबां रोखोम बेफोरबायदि खालामनानै माने आंखौ लफायनानै बेफोरबायदि दिनैहाय आंखौ ससियेल मिडियानि गेजेरावहाय गाज्रि रोखोम भाइरेल खालामना होबाय आब' आरो रायजो राजा नोंथांमोन दिनै आं बे दायाव नङा आं निमाहा बियो आं बेफोरबायदिबो मावाखै आरो आं जास्ट लोगो हमदों बिब' हिसाबैसो बेफोरबायदिबो आं सानाखै
दा नोंथांमोना गोबां आंखौ बेफोरबायदि गाज्रि आखु खालामदों मादों होननानै गोबां रायजो राजा नोंथांमोना कमेन्टआव बेबायदि माबादों आरो दा बिनि जे साथिला फिसाया आंखौहाय बेबायदि मिटिं बायदिसिना खुंनो पुलिस केस होनो माबा होनो होननानै आंखौहाय माने गोबां सिमिसनि गेजेरजों फननि गेजेरजों बुंहरदों आरो दा दायानो आंनि नङाब्ला गावनि हिन्जावनिसो गोरोन्थि गावनि हिन्जावा सासे सथि हिन्जाव मोनब्ला बेफोरबायदिबोथ' जानो नाङामोन गावनि हिन्जावखौसो बुजायनांगौमोन बियो अब्ला मानो दिनैहाय बेबायदि बिसियाथ' बिसि गावनि दायखौ बाहा लाखुमानो हानो गावनि दायखौ बाहा फोरमायनो हानो गावनि फिसायनि सिगाङाव फोरमायबाय ससियेल मिडियानि गेजेराव मानो नुजानो हायाखै आं बेबायदि जबरदस्तिबो खालामाखै दा ससियेल मिडियानि गेजेरावबो मानो नुजानो हायाखै दाया गावनि बिसि नालाय फिसायनि एरै एरै होबाय दा दाया आंनिसो लरग' गावहा ससियेल मिडियाआव बेबायदि सासे हौवाजों दोनखारलांखांनानै बेफोरबायदि निउसआव होजालायखाबाय अब्ला आंहासो दाया लरग' जाबाय रायजो राजाफोरजों मुगैजाबाय सरि लोगोफोर आं बेबायदि दायबो मावाखै आरो बेबायदि इउटुब फेसबुक गोबाङानो बेबायदि कमेन्ट हरदों आं मैया नायनानैसो थादों आं गाबोन भिडिअ बानायगोन होननानै निमाहा बिगोन होननानै आं बेबायदि दायाव गैया होननानै आङो भिडिअ खालामगोन होननानै आं मैयानो खालामनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय आङो मैया खालामनाय जायासै नायगोरबावसै होननानै आङो दानगोना दाना होननानै बिनि पस्ट होनायखौ आं नेबाय थादोंमोन खिन्थु बि दानाखै दिनै आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय बे फनखौ रिसिभ खालामाखै आङो आंनिखौ हमैखाय आंनिखौ बिजि खालामबाय दां होननानै आङो सासे लोगोखौ फन बुबाय दा फनानो नांला सिमखौ बख'गोन ना माखो बा बे नाम्बारखौ लागोन ना माला मिथिला आरो आं मैयाहाय माने मैयानि समावसो माने फना जायोमोन बिना हमजायोमोन ओमफ्राय दिनै हरबाय आङो रायलायनो होननानै फनानो हमजाया माने सिमखौ बख'बाय खोमा बिखो ना माखो बिबा दा दाया गावनि हिन्जावनिनो खालालाय दा बहाथो बेबायदि हिन्जावा फोरमायना लानो हानो माने बेफोरबायदि जौ बायदिसिना लोंनानै भिडिअ कलावबो आं जेब्ला लिरनाय फरायनाय बेबायदि समावबो बियो माने भिडिअ कल हरनानै माने बियो आंजों रायलायहरोमोन आरो बिदिनो जौ आखाइसो नुयोमोन आं भिडिअ कलाव नायोब्लाबो आंथ' बिब' हिसाबै बिदिनो भिडिअ कल नायनो बिबाय नालाय आंथ' नायबाय बास देखाय माबाबाय दा बेबायदि जौ बायदिसिना लोंनायसो नुबाय आंथ' बेबायदि आंथ' मालाय हिन्जावखौलाय मा बुंनो बेबायदि बादाबो आं जेबो होआसै जौ लोंनानै बा सोरबा हौवाफोरजोंसो थाफानानै माने जौ लोंनाय बेफोरबायदि आं नुहुरोमोन आरो खिन्थु आं जेबोसो बुङामोन दा दिनै आं नुनो मोनबाय बे साथिला बसुमतारीखौ आं बेफोरबायदिबो सानाखैमोन दिनै बे सासे मालायनाव रुवाथि थाग्रासो गावनो फोरमायजोबो आरो गावनि जे हौवायाबो फोरमायोमोन आंनो फन हरनानै सिगाङावहाय माने बे जेबो लेखाबो बारा रोंजोबा सिमखौनो लिरनो रोङा मालायनाव रुवाथि थानानैसो दिनै आंजों हाबा जादों बियोहाय होननानै बियोहाय माने न'आवबो खामानि दामानि मावानो मायानो बेफोरबायदि गोबां सिगाङावबो बुंखांबाय बिनि हौवाया आंबो बिराद गोसोआव माने फोथायनाय माने गोसोआव साननानै दंमोन आरोखि ना माने बेबायदि होननानै दा दिनै नुनो मोनबाय आङो साथिला बसुमतारीखौ दा नोंथांमोना मा बुङो आरो मा होनो आरो माखासे आं बाथ्राखौ बुंहरबावलासो लोगोफोर माखासे गावसिनि न'खरनिखौ आङो बारा बुङोब्ला बारा जागोन आङो बारा बुंथ'ला दिनै नोंथांमोना आदा आब' आरो रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोना मा खावलायो दाया सोरनि दाया आंनि नङा प्लिज आं जास्ट लोगोल' हमदोंमोन बेबायदि गाज्रि रोखोम खालामाखै आरो बे साननि जे 10था टाइमावहाय सासे सिख्लाबो फैफाखानाय बेजों अब्ला मा गाज्रि अबस्था खालामनो हानो बेफोरबायदिबो जायाखै आरोना दिनै बे हौवायाहाय कारिगाव गार्डेनखौ माने ससियेल मिडियानि गेजेरावहाय सारा दुनिया गोसार होबाय आरो बरनाम खालामबाय बे गार्डेनखौहाय दिनै नंखाय दायावहाय गावनि हिन्जावा सासे हौवाजोंसो दोनखारलांदों नंखाय आं लोगो हमनायखौ दिनै सासे कारिगाव गार्डेन मोनसे बिराद मोजां फेस्टिभेल मोनसे जायगाखौहाय दिनै बियो भाइरेल खालामनानै गोसार होबाय आरो बे जायगाखौ मुगै होबाय गोसार होबाय बे सोमावसार बसुमतारीया आं बेफोरबायदिबो सानाखैमोन सानै हनै खामानिखौ मावनांगौ माने बेफोरबायदि हथात खरि बेफोरबायदि खालामनांगौ जाखो सरि लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम जाय नोंथांमोना फोथायो नोंथांमोना गोबाङा फोथाया जानो हागौ आंनि बेफोरबायदि आंखौ गोबाङा गाज्रि साननो हागौ बेफोरबायदि देहा सोलेर लाखिदों मादों मानसियानो जानला मोनला आंखौथ' बेफोरबायदि जानला मोनला भिडिअ खालामग्राखाय सिगां समावथ' आं बेफोरबायदि माखासे भिडिअ बायदिसिना माने हेलमेट बायदिसिना हमनानै बानायोमोन दा खानाय गोलाव लायोमोन बेनि उनाव आं दा खानायखौ सिनजाबाय गोबां मानसिफ्रा कमेन्टआव हरोमोन आंखौ खानाया सिनजाफंबाय गाज्रि फाल्थु नुयो होननायखाय आं दिनै खानायखौ सिनजाबाय नाथाय खानाय गोलाव लानायजों आं गोबां गाज्रि सिनल' सानजायोमोन नाथाय कमेन्टफ्रावबो आरो माखासे भिडिअ बानायनायखौ नायनानै आंखौ गुन्दा सिस्टेम आरो गोबां गाज्रि रोखोम बेफोरबायदि गोबां भाषा बेफोरबायदि बुङोमोन आं खाथिनानै थायोमोन नाथाय आं हजम खालामनानै दिनै खानायखौ आं सिनजाबाय सप्तासे जाबाय आं सिनजानोबो गोसो गैयामोन होमबा रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोना मा खावलायो कमेन्टआव गासिबो हरबानो जाबाय दाया सोरनि बे साथिलानि ना आंनि नोंथांमोना गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय दा नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो नायनानै मोनथिजोबखाबाय फारि फारि फिर दिनै बे दाया आंनि नङा दिनै इउटुब फेसबुकनि गेजेराव आंखौ आस'खान्दा खालामनो जोंनाथ' हाया बिथाना बिथाल' आंखौहाय माने हा हु फानहोनानै बोरै माने मानसिफोरजों सापर्ट खालामजायै सोरबा राव सिख्लाफोरजों गोसो जायो बेफोरबायदि खालामनानै दिनै आंखौ साथिला बसुमतारीया गावहासो संसार जानाय मानसि गावहाथ' मा सम दंबावो गावथ' सिख्ला नंलाना गावथ' संसार जाबाय गथ'बो खांबाय बेफोरबायदि आंनि बेफोरबायदि सेंग्रा जिबनखौहाय बेफोरबायदि खालामनाया बिराद जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय बे आब' साथिलानिसिम आरो सोमावसार बेबोथ' कम्पानियावसो थायोमोन आरो सानै हनै खामानिखौ मावनांगौ माने बेफोरबायदि गावनि बिसिखौ बादा होआ जे गावनि बिसिखौ बेफोरबायदि बुजायनो रोङा अब्ला बेफोरबायदि जे आंखौसो दाय होब्ला सोर सेंग्राजों रायलायदों सोर हौवाजों रायलायदों बेफोरबायदि जेबो उद्देश्य लायाब्ला जेबो माने खबर लायाब्ला होमबा मा जागोन दिनै आंखौसो नंखाय बेफोर सासे इउटुब सालायग्रा सासे बेफोरबायदि एसे फेमास जानायखौ नुनानै आंनि टेलेन्टखौ नुनानै दिनै आंखौ गाख्लायबाय बेथ' जोबोद गिदिर गोरोन्थि आरो जाय मानसिया आंखौ बेफोरबायदि खालामदों बे मानसिया मालाबाबो जिउआवहाय साक्सेसफुल जाया आरो बेबो सानसेबाबो थैगोन नोंथांमोना दिनै रायजो राजा नोंथांमोन कमेन्टआव मा लिरो बेनोसै आरो आबौमोन नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला बास टाइमनि आंखाल मानोना आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै दानिया आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब आरो कमेन्टल' खालामदो नोंथांमोननि सापर्टजोंनो आं बिदिनो भिडिअ लाबोबाय थानो हानायनि दानिया आं भिडिअखौ फोजोबबाय बाय बाय